खुलुमबाय हलंगि सेरफां रादाब अनसायगिरि साफ्रोमनिसिमबो। दिनैनि गाहाय रादाब महरै दङ मनेस्वर दैमारिनि गोथार जुलि। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव बिबान आजावनानै 20 बोसोरनिबो बांसिन हारिनि खामानियाव गावखौ बावसोमना खामानि मावबोनाय मानगोनां मनेस्वर दैमारि आरो सम्फा बर'नि गोथार जुलिया जानानै थांबाय। खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि गोथार जुलिया बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि आसार खान्थिनि नेम निथिनि गेजेरजों क'क्राझार नोगोरनि साखाथियाव थानाय खार गामियाव जायो। खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बिथां दैमारिनि जुलियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो। लोगोसेनो बिथांजों दानि सोलिफु बिटिआरनि CEM मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो नुजाथिफैयो होननानै खौरां मोननाय जायो। बिथां दैमारिया फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि जुलियाव नुजाथिफैना बोर सारस्रिना होफैनो थाखाय मानगोनां BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौबो खावलायहरदोंमोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। लोगोसेनो सुलुंनिफ्राय मोननाय बायदिब्ला आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङाबो बिथां मनेस्वर दैमारि आरो सम्फा बर'नि गोथार जुलियाव नुजाथिफैयो होनना खौरां मोननाय जायो। दिनैनि गाहाय रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।